खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव दं आं राकेश रामसियारिया। बड'लेण्ड बुब्लि नायबाय थानायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर। सोर जामारगोन आसामनि 15थि चिफ मिनिस्टारा अर्थात बिजेपि राजखान्थि हान्जानिफ्राय नैथि चिफ मिनिस्टारा सोर जागोन? खौ लानानै गोबां सुबुंनि गेजेराव मोनसे सोंथि। दिनै गोदान दिल्लीयाव मोनसे जर'खा सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे बिथांखि लागोन सानदोंमोन जे आसामनि चिफ मिनिस्टारा सोर जागोन बे मोनसे बिथांखि लागोन सानदोंमोन। नाथाय बे सावरायलायनायनि गेजेरजों जेबो बिथांखि लानायखौ नुनो मोनदिया। बे जर'खा सावरायलायनायाव आसामनिफ्राय सर्बानन्द सन'वाल, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिजेपि राजखान्थि हान्जानिफ्राय आफादगिरि जे.पि. नाड्डा, भारत हादरनि नखर मन्त्रि बिथां अमित शाहआ बाहागो लादोंमोन। लोगोसेनो बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन बिजेपि राजखान्थि हान्जानिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि बिथां बि.एल. सन्तोष बिथाङा। नाथाय बे सावरायलायनाया 4 घन्टा सावरायलायदों होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। नाथाय बे सावरायलायनायाव जेबो बिदि बिथांखि लानाय जायाखै। फैबाय थानाय समाव सोर आसामनि चिफ मिनिस्टार जागोन बेनि जेबो थिरांथा लायाखै होननानै बिथांमोना फोरमायदों। गाबोन गुवाहाटीआव जानो गोनां मोनसे जर'खा सावरायलायनायनि गेजेरजों थिरांथा मोनसे लानो हागौ जे बेहाय सोर जागोन आसामनि 15थि चिफ मिनिस्टार, थामहिनबा बिजेपि राजखान्थि हान्जानिफ्राय नैथि खेबनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया जागोन ना सर्बानन्द सन'वाल जागोन गाबोन बिथांखि लाजागोन। मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिआर हालामनिफ्राय बिरजेनबाय अख्रां जाहाज। गोबाव समनिफ्रायनो जुजिबाय थानाय बिटिआर हालामनिफ्राय अर्थात क'क्राझार जिल्लानिफ्राय 70 किल'मिटाराव थानाय रुपसि एयारपर्टनिफ्राय दिनै बिरजेनबाय अख्राङाव उरां। बिरजेननाया क'क्राझारनिफ्राय कलकातासिम गिबि खेबनि थाखाय टेक अफ खालामबाय। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला गिबि ट्रायलखौ खालामदोंमोन 5 मे खालारावहाय क'क्राझारनिफ्राय गुवाहाटीसिम खालामनाय जादोंमोन। बे एयारपर्टखौ मावफुंदों आरसीएस उडान स्किमनिफ्राय। फ्लाइबेक एयारलाइन्सआ फोरमायनाय बायदिब्ला बेयो गुवाहाटीनिफ्राय रुपसि आरो रुपसि जानानै कलकातासिम थांलाय फैलाय जात्रिफोरा थांनो हागोन होननानै फोरमायदों। दावबायारिफोरा मंगलबार, बिस्तिबार, सनिबार आरो रबिबार बे सानब्रैनि सानाव नोंथांमोना दावबायनो हागोन। लोगोसेनो नोंथाङा टिकेट बुकिं खालामनो थाखाय फ्लाइबेक एयारलाइन्सआव नोंथाङा टिकेटखौ बुकिं खालामनानै नोंथांनि सुबिदाखौ लानो हागोन।